खुंगा ब्रैजिगुथि बोसोरसालिया जथुमा गफुर आंचलिक ब्रह्म धोरोम आफाद खुंगा जिथामथि बोसोरसालिया जथुमा गफुर आंचलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद लोगोसे खुंगा 33थि बोसोरसालिया जथुमा गफुर आंचलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै फैगौ जानुवारिनि 2 आरो 3 अक्ट'खालि आलुफारा प्राइमारि ब्रह्म धोरोमनि सिबिसालियाव दिनै गाहाय खुन्थिया गायसनदों। गासैबो निउज मिडियानि नोंथांमोनखौ साबायखर बावहरनाय जाबाय। गफुर आन्चलिकनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमानि हाबाफारि बायदियै दिनै जोङो लाइ खुन्थिया गायसननाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारिजोंनो जोङो मोनसे जयग'बो आफाद लानाय जादों। दा जोङो फैगौ 6 आरो 7 जानुवारि 2024 मायथाइयाव खुंनो गोनां बे 44थि आन्चलिकनि ब्रह्म धर्मनि कनफारेन्सखौ जोङो साखाफारा जादों खुंनो थाखाय। जोङो दा गाजा गोमजायै खुंगोन। दुखुनांथावा जाहैबाय जोङो आलासिनि माबानि थाखाय जोङो अक्ट'खौ जोङो फिक्स खालामनो हायाखै। थेवब्लाबो जोङो 6 आरो 7खौनो जोङो फिक्स खालामनानै लादों। हयथ' बियो सिगाङावबो फैनो हागौ, बियो जेबो अरजाया। बेजों लोगोसेनो खुंगा 13थि बोसोरसालिया जथुमा गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनिबो खुंफानाय जागोन आरो बेजोंनो 33थि बोसोरसालि जथुमा गफुर आन्चलिकनि लाइमोन आफादनिबो बेहाय खुंनाय जागोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै सोर सोरखौ हांख्रायनो नागिरदों? बेवहाय आलासि हिसाबै जोङो मिरुनि ब्रह्म धर्मनि मिरुनि आफादगिरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसेनो जोङो बिटिआरनि चिफखौबो जों हांख्रायदों। दा हयथ' बिथाङा फैनो हायाबाबो बिथांनि माबाफ्रा नुजाफैगोनखौ जों आसा खालामदों। आरो लोगोसेनो जायगानि बिधायक मानगोनां उत्पल बरा बिथाङाबो जोंनि बे मेलाव नुजाफैगोन। आलासिनि माबाया बेखिनियानो। बेवहाय भक्त बाबाफोरा धोरोमनि सोमोन्दै सान्थौखौ गुवारै सावरायगोन आरो बेजों लोगोसेनो जोङो हारिमुनि माखासे मोसानाय मुसुरनायबो थाफागोन आरो बियो जोबोद गाब गोनां जागोन होननानै जोङो खोथा होदों। गाजा गोमजायै जों खुंफुंनो साखाफारा जादों आरो बेवहाय जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गासिबो गाजा गोमजायै जोंनि बे नैबे 44थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ बानजाय आफादनि जानानै खावलायहरदों।